लोगोफोर दिनै जोङो मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों दे बबे जायगायाव बेरायहैनाय जायो भिडिअखौल' जोबजासे नायलांब्लानो जाबाय आङो नैबे जोंनि थाग्रा रुमनिफ्रायनो भिडिअखौ बानायनाय जाबाय दे नायलांदो जोबजासे दिन्थिनाय जागोन दे अब्ला जों स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ बेनिफ्रायनो खाथि जाबाय नालाय ओमफ्राय जेरावबो ट्राफिकआ मोनसेबो माबा गैया लाइन जेरावबो ट्राफिक नुगोन नोंसोरो नायलांबायल' था आरोखि ना गुवाहाटि बायदि आरोना गुवाहाटिनिया सेन्टाराव ओमफ्राय बे ओरै जिङावहाय नेसनेल हाइवे जोंना कानेक्ट जायो बियो ओरैहाय लाग्रोनांगौ बेयाव फाइनालि जोङो लालबागाव सफैबाय लालबाग लोगोफोर थाफैबाय आरोना दानबाय दानजोब्बाय टिकेट दानबाय ना समाचारा जाना दे अके थेंक इउ टिकेट काउन्टार हा adult 50 rupees 20 rupees ओमफ्राय टू व्हीलरनि थाखाय 30 थाखा ओमफ्राय फोर व्हीलरनि थाखाय 60 ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय टेम्प' ट्रेभेल 100 200 बास सासे दाबो फैयाखै औ नै दासो फैगासिनो दं आरोखि ओइ माथो एफाग्रा लेट नोंलाय एफाग्रा लेट हाबना दोनसै नै ओइ फारौखौबो लाफानायसो फारौखौ ओइले फारौ बिरलांबाय डिपेन्डेन्ट दे 15 आगष्टआवहाय ओरैबायदि साजायोना बेयावहाय औ अखाबो हाबाय नै दिन्दां बिबार लेदार तोरा बात नहीं आएगा हाँ फट' लानो बिदों आरो ओइ मोनजायो ना नै लानांगोन माने मेम'रिनि थाखाय लानानै थांनांगोन आरो ना नै मेरे साथी चलो महाय थाबोथाय मानसियाबो दंबावो बैया जिरायग्रा एरिया दंबावो मोनसे जिङाव दंबावो महायबा बै जायगायाव दा मोनसे नायदो राउन्ड नै बेरायनो लुबैनानै दिनैसो फैस्रानाय जाबाय आरो बैथिंसो माबोरै दंमोन दा हनै मोजां नायनोहाय एसे आजिखालि नायनो बुस्थुफ्रानो गैया ओमफ्राय हगारनानै होयो आरो नै बेफोरखौ एक्सिडेन्ट हगारनानै होयो दाथ' गैस्राया जेबो
जेबो बैयावबो ओरैनो लांदां फादां गांसोबारि गोजा दा फैथ'थारलै रावबो कौन है ये लोग कहां से आते हैं ये बेखा जायो 50 थाखा नामा सासेयावहाय ओमफ्राय बर्थमान एकदमबारे लांदां गोजाखा मोजां गैखाया दंफाङानोसै आरोना नै बेबो नीलगिरिस दंफाङानो जागोन आरो दायो नै दैखौहाय हगारनानै होयो आरोखि आलासिफोर फैयोलासो दैखौ हगारना होयो जोंबोलाय आलासिमोन खिन्थु हगाराखिसै ना बिसोरो जोंखौहाय ओरैनो बेरायलाबायग्रा सानबाय ने बेखौ होनदां लालबागा बाखि मेंगुरलायबायसो नै आरोखि बिसोरो नै बेखौ दंजोबो बे न'आव बेयाव फट' गांसे लानो होननाया ज'नो बे जाहैबाय लालबाग दे लोगोफोरनि बिराद गोबावनि उनाव फैदों आरोखि आं बेयावहाय बिराद गोबावखासैमोन लालबागाव फैया नै गोबावसिमोन फैया बिराद गोबाव जाबायमोन दा ओरै नायलांदो लोगोफोर माबायदि लालबागा ना बे गोजौआलाय अन्थाइबारि गोजासो नैबे गासिबो थाङो ना मायो वाटरफॉल्स का वो चुनो बोलने को था तो रिजान फंबाय हेभि बिराद गोबावसिमोन बे लालबागाव फैया ना दिनैहाय फैनाय जालायबाय आरो माबायदि सोलायजोबखो नायलाङायसै मा लानाव उसुबिदा जादों बेवहाय हाबलांला बेयाव माबा माखासे दंफां मा गायनाय नुयो आरोखि बनसाइ पार्क गरम जाजोब्बायलै गासिबो ओमफ्राय बेयाव मा लिरदोंमोनथाय 200 बोसोर जाखाबाय जाहैदों लालबाग 2018 आखाइ ट्री जाहैदों इयो ना वेलकाम टू नीलगिरि ट्री 80 इयार्स जाखाबाय बे जाहैबाय बुद्धदेब बुद्धिस्टफोरनि बेबो नीलगिरि ट्री बे गासिबो नीलगिरि ट्री जोबनो नीलगिरि दंफां जाहैदों खाय रेडि बानायजोबखाबाय आरोना नै फुलखौहाय बिसोरो दा 15 आगस्ट फैनाय लोगो लोगो मैदेरालाय मा बासिंगोन नामासै नै मानसिफ्रा गासैबो बेन्दों गोजासो नामा मानसिफ्रानो ए बिसिनिनो See the right side. Enter में एक पेड़ कटा हुआ सूख गया. That is called fossil tree. 20 million years old become the stone. पेड़ पत्थर बन गया. पेड़ था अभी पत्थर है वो.
बर्थमान दा जेबो गैथ'वा आरोना एकदमबारे माबा गोजा लांदां फादां गोजा बेखौ होनदां मा खेब लालबागाव बेरायफैनानै माबायदि मोनदों बेखौल' खोन्थादो दे औ आं बासिया मानोना बेवहाय बिफांफ्रा बिराद बार खोलो गुसु बिराद बार जानो थाखाय दान्दिसे फैबाय बिफांफ्रा गोथां नेचारेल आरोना बिनि थाखाय मोजां आरो जायगा स्पेसाबो बिराद गुवार बेरायनो हाजोबा आरोना बोनो ओरैबायदि टाइमा एसे लेट जाबोबाय फैनाया हाब बडि बिल्डार नुयो माथो आंखौबो सिगां बडि बिल्डारानोखा माथो फंबाय थिगानो दे थिगानो टें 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 laga apa खालामबाय हनै बैयाव फट'ग्राफारा हदै आरे फट' लाग्राफ्रा Jangan video. Kalah. Video di kang bayo gua bakal lang. Udah sih.